जिहेतु सोलिबाय थानाय एनडिए सरकार जोंनि ट्रिपल इन्जिननि सरकार जोंहा बिटिआर आवहाय जोंहा एनडिएनि सरकार जोंहा आसामाव एनडिएनि सरकार आरो सेन्ट्रेलाव निउ दिल्लीयावबो जोंहा एनडिएनि सरकार जोंहा जे ट्रिपल इन्जिननि मोनसे सरकार सोलिगासिनो दं रायजो राजाफ्रा बेजोंनो थागोन जिहेतु जोङो सिडली ओनसोलाव गोबां जौगानायनि हाबाफारि मावनो हादों खनसेबाव सरकार दागोन बिटिआर आव बाहाय खुनु माने सन्देह गैया बाव खुनु माने डाउट जानांगौ बाथ्रा गैया 2025 मायथाइयाव जे इउपिपिएल जों दैदेनजानाय जोंहा एनडिएनि मोनसे सरकार जागोन बेवहाय खुनु मोनसे सन्देहनि बाथ्रा गैला आरो बियो क्लियार जोंहा सिडली समस्तिनि जे बाय इलेक्शन जानो थांगासिनो दङ बेहाय इउपिपिएल हान्जाया गोख्रोङै जोङो बाहागो लागोन आरो नोंथांमोननो मिथिहोनानै गोजोननाय मोनो जोङो इउपिपिएल हान्जाया सिडली समस्तिनिफ्राय गोबां भट लानानै बेयाव देरहानो थांगासिनो दङ जोंनि मोनफ्रोमबो बुथ कमिटि जोंनि मोनफ्रोमबो प्राइमारि कमिटि आरो ब्लक कमिटिफोर बिथांमोना जे थागथियारि जानांगौ बे थागथियारिखौ अलरेडि बिथांमोना कमप्लिट खालामनानै जोङो थाबैनो सासे केन्डिडेटखौ फोसावनानै जोङो केम्पेइन खालामहोनानै जोङो सिडली समस्तिनिफ्राय गोबां बिबाङाव भट लानानै देरहानो थाखाय जोङो थांखि लादों आरो जोङो कनफिडेन्ट जोंनि सिडली ओनसोलनि भटार रायजो राजाफ्रा जोंनि सरकारजों थागोन बिटिसि सरकारजों आसाम सरकारजों बिथांमोना थागोन आरो गोबां बिबांनि भट होनानै देरहाहोनानै जोंनि जिहेतु सोलिबाय थानाय एनडिए सरकार जोंनि ट्रिपल इन्जिननि सरकार जोंहा बिटिआर आवहाय जोंहा एनडिएनि सरकार जोंहा आसामाव एनडिएनि सरकार आरो सेन्ट्रेलाव निउ दिल्लीयावबो जोंहा एनडिएनि सरकार जोंहा जे ट्रिपल इन्जिननि मोनसे सरकार सोलिगासिनो दं रायजो राजाफ्रा बेजोंनो थागोन जिहेतु जोङो सिडली ओनसोलाव गोबां जौगानायनि हाबाफारि मावनो हादों लामा सामा बेयाव मावनो हादों जोङो एचपिसिएलनि मोनसे बाव प्रडाक्शन इउनिट दाखालिसो दांथल खाथियावहाय जों गायसननो हादों बेजों लोगोसे जोङो गोबां बिबांनि बेवहाय अरुणोदय होनो हादों न' बां होनो हादों बेबायजों लोगोसे जोङो माइनाव सोरां बिथांखि होनो हादों चार्च मन्दिर बेफोरनि थाखाय जोङो आलारि सोरांनि बिथांखिनि आन्दारावहाय 2 लाख रां खरि होनो हादों बेजों लोगोसे जोङो बड'फा सुपार 50 मिशननि गेजेरजों सिडली समस्तिनि सिङाव थानाय गोबां फरायसाफोरखौ जों मदद होनो हादों लोगोसे अनसाय बिथांखि आरो गियान सोरां बिथांखिनि आन्दाराव गोबां फरायसा आरो फालांगि मावग्रा आइजोफोरखौ जों हेफाजाब होनो हादों जोंहा सिडली समस्तियावनो 2 मेम्बार अफ पार्लियामेन्ट दङ सासे राज्य सभानि आरो सासे लक सभानि बेजों लोगोसे जोंहा बेहाय सिडली समस्तियावनो सासे इएम लोगोसे सासे एमसिएलए जोंहा बेयाव दङ गतिके गोबां बिबांनि जोंहा रायजोनि बिजाथि बेयाव दङ बे बिजाथिफोरा गोख्रोङै हाबा मावगासिनो दं बेयाव जोंनि हान्जायाबो गोख्रोङै हाबा मावगासिनो दं जायनि थाखाय सिडली समस्तियावहाय जोंनि बेरेखा हान्जानि मावथिफोरा दासिमाव लोरबां जाजोब्बाय फानबान जाजोब्बाय गोबां दैदेनगिरिफ्रा जोंनि हान्जायाव जइन जाबाय गतिके बेवहाय जोंनि बेरेखा हान्जाफ्रा जोंजों टक्कर मारिगोन हागोन होननानै जों साना जिहेतु बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा लासैनो गोसो बायजोब्बाय आरो बांसिनानो बे लाइमोनफोरानो जा बा गागि दैदेनगिरिफ्रानो जा जोंनि इउपिपिएल आव बिथांमोना जइन जाबाय जइन जानाय लोगो लोगो बेरेखा हान्जाफ्रा लोरबां जानाय लोगो लोगो बिथांमोना नैबे बाय इलेक्शनखौहाय गोख्रोङै गेलेनो हानाय नङा बे गोख्रोङै गेलेनो हायै समावनो इउपिपिएल सिडली समस्तिनि जे बाय इलेक्शन जानो थांगासिनो दं बेयाव जोङो आरामैनो देरहालांनानै जोंनि आसाम सरकारखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनो थाखाय सासे बिजाथि बेनिफ्राय दैथायहरगोन बेयाव खुनु माबा गैया जों बावैसो गोदान दिल्लीयाव दंहैयोमोन गोदान दिल्लीनि भारतीय जनता पार्टीनि सेन्ट्रेल लिडारशिपजों जों सावरायदों बिथांमोना गावसोरनो बुंदों जे बे एलायन्सआ 2025 मायथाइयाव थागोन इउपिपिएल आरो बिजेपिनि जोंनि स्टेटनि लिडारशिपआ बुंदों जे बे इउपिपिएलनि आरो बिजेपिनि गेजेराव जे एलायन्स बेयो थागोन होननानै जोङो 2025 मायथाइनि जे बिटिआरनि इलेक्शन जानो थांगासिनो दं बेखौ जोङो गोख्रोङै बाहागो लागोन आरो जोङो फिन खनसेबाव सरकार दागोन बिटिआरआव बाहाय खुनु माने सन्देह गैया बाव खुनु माने डाउट जानांगौ बाथ्रा गैया 2025 मायथाइयाव जे इउपिपिएल जों दैदेनजानाय जोंहा एनडिएनि मोनसे सरकार जागोन बेवहाय खुनु मोनसे सन्देहनि बाथ्रा गैला आरो बियो क्लियार आरो नोंथांमोना ओरैनोबाबो मिथियो दा आसामाव मोनसे पेटार्न सोलिबाय थादों जेरैहाय जोंहा सिगाङाव तरुण गगैनि सरकार दङमोन बियो कंग्रेसनि सरकारा खनथाम टेन्युरनि थाखाय थादोंमोन दा बिजेपिनि जे एनडिए बिजेपि लेड एनडिए सरकार आसाम सरकार बियो सेकेन्ड टार्माव दङ बेबो थार्ड टार्मसिम थागोन लोगोसेयै जोंनि जे इउपिपिएल दैदेननाय जोंना नैबे बिटिआरआव जे एनडिएनि सरकार दङ बेबो 2025 मायथाइयावल' नङा मिनिमाम खनथाम टार्मनि थाखाय थागोन बियो 2025 मायथाइयाव जागोन आरो लोगोसे जों
2030 मायथाइयावबो UPPL जों दैदेनजानाय जोंनि NDA सरकारानो जे दागोन बेयाव जोङो जेबो माने सन्देह गैया बेखौ नोंथांमोना बयबो मिथिगौ आरो रायजो राजायाबो मिथिगौ। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं अब्ला नोंथाङा रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।